नै लोगोफोर, दिनै जोंहा बेसर मैगं। ओमफ्राय बेसरा गोदोर गोदोरद्राय जाबाय आरोना लोगोफोर, माने एसे गोरलै गोरलैयावनो मोनजानांगौमोन। ओमफ्राय गोरलै समावबो बिराद बायनानै जाबाय आरोना। ओमफ्राय बियो आं बायनाय नङा आरोना, माने जोंहा बाजैया लाना फैदोंमोन। ओमफ्राय बेखौनो संनो थाखाय आङो सायनो नागिरदों। ओरैबायदि गोदोर गोदोर जाद्रायबायलै नै, माने बिबार बारनाया गोखा जायोना लोगोफोर, खाथो खाथो जायो। ओमफ्राय बिबार बारबाय आरो दिनै। बिबारफोरखौलाय बिराद नायनो मोजां नुयो, ओमफ्राय गोखा जायो आरोना, खाथे खाथे जायो। होमबाबो लाबोना होबाय जेथिया संना जानोसै, भाजि एवना जानोसै आरोना। ओमफ्राय बिराद बयल जाबाय बे सानसो, लाइ मैद्रु जाबाय थानाय जादों। ओमफ्राय लाइआबो मैया लाबोनायमोन आरोना, ओमफ्राय गोदैमोन आरो, बयल खालामनानै जाबाय। ओमफ्राय दिनै बेसरखौहाय भाजि जालायनोसै। बे साननैसो बिनिनो सिजेन नालाय, लाइ मैद्रुनि सिजेन। ओमफ्राय जानोसै आरो, उनाव आरो जानो लुगैबाबो मोनजानाय नङाना, बेखायनो मोननाय समावनो जाखानोसै आरो। हा। अ आंजों नेपाली बायदेव दंफायो दे लोगोफोर, जोंना सारानै। अ आंनि हटेलाव बायदेव एजन আছে, नेपाली बायदेव। गोथाव गोथाव साहा बानायथारो, आं देखायनो दै नोंथांमोननो। आं देखायनि दै बायदेवा मा खालामदों। साहा बानायनि। र' नै नै गोथाव गोथाव साहा बानायदों। ओमफ्राय नैबे गाखिर। गाइखेर, গাখীৰ না গখীৰ না কি? গাইখীৰ। অথনি কি কৈছিলে আৰু এজন আহি পেলাই কৈছে ন গখীৰ বুলি। গখীৰ, গখীৰ কয় মোক গখীৰ বাইদেউ বুলি। नै सनाफोर नायदो। बेनिफ्राय नै बिथिं नायदो लोगोफोर, मैखुन मैगं सायनानै दोनलायबाय आङो। ओमफ्राय बे मैखुना बनायनाय आरो, बनायनायबाबो गोथाव जानो। ओमफ्राय आङो जि मोजां मोनो, बेदर बायदि मोनजायो आरोना लोगोफोर। ओमफ्राय नोंसोर माबायदि मोनो अननानै कमेन्टआव खोन्थालाय। आंथ' बिराद गोथाव मोनो दै मैखुनखौ, दा आंनो बांसिन जागोन, माने ओरैबायदि गोथाव मोनखायो आरोना मैखुन मैगं होनबा।